कुइसन नम्बर 1 हिन्जावनि आथोना बांद्राय माननायनि जाहोना मा? फिननाय आथोन जालायलायिया गोबां सान जायोब्ला। कुइसन नम्बर 2 हिन्जावनि आथोनाव मा सोना होयोब्ला हिन्जावफोरा थाबनो गोजोनो? फिननाय घिजों लोगोसे मौ बिदै गलायनानै सोयोब्ला। कुइसन नम्बर 3 बांद्राय आथोन खालामजाग्रा हिन्जावफोरखौ माबायदि सिनायनो? फिननाय हिन्जावफोरनि केटि आरो खिथुआ गेदेर आरो गुवार जायो। कुइसन नम्बर 4 हिन्जावफोरा हौवानो गावनि आथोनखौ होनायनि सिगां मा मा आखु फाव दिन्थियो? फिननाय नोंथांनि गुस्थि आरो खावलायाव खुदुमनायनि फाव दिन्थियो लोगोफोर।